SmainaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखो आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 20 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ गुवाहाटीनि कुमार भास्कर बर्मा दालाङाव जोनोम सान फालिनायनि दायाव फिन खाजादों बिसि फिसाय सानैया। थांनाय 16 जुलाइआव फालिनाय बे भिडिअआ समाजारि बिजोङाव गोसारनायनि उनाव खादों पुलिस बिफाना। भारालुमुग पुलिस बिफाना बिसि फिसायखौ खादों लोगोसे बार्थडे सेलिब्रेशनाव बाहायनाय गारिखौ जब्द खालामदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटेलनि मासिगिरि बिबान लानानै बाबुल कुमार बेसबरुवा बिथाङा बेखेवदों जर'खा हेल्पलाइन नाम्बार। बेरामिनि जायखिजाया जेंना अजद बायदि होनो हागोन वाट्सएप एपनि नाम्बाराव। मख'नो गोनांदि बेरामिनि जायखिजाया जेंना अजद बायदि होनो हागोन वाट्सएप एपनि नाम्बाराव। लोगोसे फुंनि 9 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम आरो मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय 8 रिंगानि मादाव मासिगिरिखौ लोगो हमनो हागोन बेरामिया होननानै फोरमायथिदों। दिनै भेरगाव जिल्ला दुवाराय बर' हारिमु आफादा 6थि बोसोरारि जथुमा खुंनो लाहार फाहार जादों। 35थि दुवाराय बर' हारिमु आफादनि गायसनथाइ सान फालिगोन भकतपारायाव। भेरगाव जिल्ला दुवाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव आरो भकतपारा दखरा दुवाराय बर' हारिमु आफादनि हेफाजाबाव सानसेनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों भकतपारा हारिमु आफादनि मावखुलि लांगोनायाव खुंनो थामथिम खालामदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सौतारायाव मावबाय थानाय मोब्लिब साब स्टेशनाव नायगिदिंफैदों बावखुंग्रि बिधानसभा बियाबनि एमएलए रुपम राय बिथाङा। दान मोनसेनि गेजेरावनो लुफुंनानै बेखेवनानै होनो बिथोन एमएलए रुपम रायनि। गोबाव सम जालांबाबो आबुङै मावफुंजायाखै बे मोब्लिब साब स्टेशना। बे हाबाफारियाव बिथां एमएलएजों लोगोसे एमसिएलए एन्टास आली बिथाङाबो बाहागो लादों। बिटिसिनि हाग्रा बिफान फरेस्ट डिपार्टमेन्टनि गोजौ थाखोनि सासे अफिसारा कक्राझाराव खौरांगिरिफोरखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि सायाव बिजाथाइ फोरमायदों दुवाराय बर' फरायसा आफादा मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों। खुगाजोंल' नङा देहा मोदोमै दुब्लियाव ओंखारना आबादारि रायजोफोरखौ थुलुंगा होदों एमएलए रुपम चन्द्र राय बिथाङा। कक्राझार नोगोरनि साखाथिजों नांजाबना थानाय हारिबिटा गामियाव गावनि आखाइजोंनो ट्रेक्टर सालायदों। रुवानिफोरजों हाब्रु दैब्रुआव माइ गायनाय एमएलए बिथाङा इयुन जोलैनि गेजेराव मोनसे गावखौ सिनारथायनि बिदिन्थि होनो नाजादों। उदालगुरि जिल्लानि भकतपारा हालामनि पुनिया गामिनि सुमित्रा मोसाहारि बिथाङा निट आनजादाव उथ्रिसार जानो हादों। लोगोसे खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे बाथ्राखौ फोरमायदों। खुलुमबाय, आंनि मुङा सुमित्रा मोसाहारि, आंनि आफानि मुङा मिनारा मोसाहारि, आंनि आइनि मुङा शर्मिला मोसाहारि, आंनि गामिनि मुङा पुनिया गामि। आं देग्लाय निट 2026 खौ आङो पास खालामबाय, माने रिजाल्ट मोनफैबाय। ओमफ्राय आङो 420 स्कर खालामदों। आंनि फार्स्ट स्कुलिंखौ आङो इउएन एकाडेमि भकतपारानिफ्राय कमप्लिट खालामदोंमोन। ओमफ्राय आंनि एचएसखौ आङो रामानुजन एकाडेमि बायहाटा साइनिफ्राय खालामदोंमोन। बेनि उनाव आङो निटनि 1 ड्रप लाबाय, फार्स्ट ड्रप जरहाट सुपार 30 ज्ञानोदयावहाय। पार्सेन्टआ बेसेबांमोन आरो अल इन्डिया रेंकआ बेसेबां? आंनि अल इन्डिया रेंकआ 2.2 लाख, ओमफ्राय नोहै आंनि एसटि केटेगरि 5140। नोंनि फरायनायाव बांसिनै मददसो होदोंमोन? मदद फार्स्टआव आङो आंनि कचिङाव माने गोबां माने कम्पिटिसन नुदों, आङो टपार्सफोरखौ नुदोंमोन। स' इसोरखौ लाना आङो गावखौ मटिभेट खालामोमोन। ओमफ्राय उनाव गेजेर गेजेर आंनि आइयाबो आंखौ माने मटिभेट खालामोमोन। बेनिफ्राय बांसिन दानि लाइमोनफोरा मबाइलजोंसो सोलिबाय थायो। दा मबाइल लानांगौ ना लानाङा नोंनि बादिब्ला? मबाइल माने गासैबो बेसादनिथ' माबा मोननै माने माबा दंखायोना, डिमेरिट आरो मेरिट दंखायो। स' जुदि नोङो मोजां वेयाव नोङो इउज खालामोबा नोंनिख्रुइ बहुत बेनिफिट जागोन। आरो जुदि गाज्रि वेयाव नोङो इउज खालामोबाथ' बेथ' माबायानो जाखागोन। स' बेखौ मोजां वेयाव दिन्थिनो थाखाय नोंनो माने गाइडेन्स थानांगोन, नोंनि टिचार्स थानांगोन, नोंनि पेरेन्टसा माने बुंनांगोन आरो बेखौनो आं बुंनो सानोसै पेरेन्टसफोरा मोजां होनांगोन। दायो MBBSखौ सिट मोननायनि उनाव नोंथाङा बबेयाव प्रिफारेन्स खालामगोन? प्रिफारेन्स? बबे मेडिकेल कलेजावहाय? आंहाय
GMCH आरो AMCH खौ आं बांसिन माने प्रिफार खालामो आरो माने मोनोब्ला मोजांसिन जागोन MBBS जानायनि उनाव फार्दार मा दङ मा सिमां दङ मा जागोन फार्दार आंथ' एसेबां एक्सपिरियेन्स गैया ना स' आङो सानदों जे आङो सिनियर्सफोरनिफ्राय आङो सोंनानै माने माबा लागोन आरो अके उन्दैनिफ्रायनो डक्टर जागोन होननानै सिमां दंमोन नामा गैया गैयामोन मा दंमोन सिमाङाव आंहै बिदिनो आं सानोमोन जे आं लयार जागोन होननानै 9-10निफ्राय जेब्ला आं साइन्स साबजेक्टखौ बांसिन मोजां माने मोनदोंमोन स' आं माने गाव डिसाइड खालामना लाबाय जे आं साइन्स स्ट्रिम फरायगोन होननानै ओमफ्राय उनाव 12नि उनाव निट होगोन होनना सानबाय आरो नोंथांखौ बे फरायनाय समावहाय बांसिनै सोर मटिभेट खालामोमोन मटिभेट खालामनायावथ' आं हायाब्ला आं आइखौ बुंहरोमोन ओमफ्राय उनाव आंनि रुममेटबो थायोमोन ओमफ्राय स्पेसियेलि जोंनि गामिनिनो सासे टिचार्स दङ माने बेनो जोंनि कचिङावहाय फिजिक्स टिचारमोन अबिनाश सार स' सारा माने बहुत हेल्प खालामदोंमोन मटिभेट खालामनायाव सारखौ आं स्पेसियेलि थेंक इउ होनना सानदों दा न'खरजों लोगोसे दा ओनसोलनि फोरोंगिरिफोरखौ नोंथाङा गावनि देरहानायाव मा होननानै साबायखर होगोन आं गावनि माने गोसोनिफ्रायनो आङो जोबोर गिदिर माने थेंक इउ होनना सानदों बेखौनो होनो हागोन आरो आङो ओमफ्राय इयुनाव आरो माने गावनि बेस्ट ट्राइ खालामनो सानदों बिब' हिसाबै माने जोबोर गोजोननाय मोन्दों आङो माने फोथायनाय दंखायोमोन जे बे मोनखागोन होननानै माने बियो बहुत खस्थ'बो खालामो मानसिया स' माने जाबायदि आसा खालामदों जाबायदि माने खस्थ' खालामदों बिदिनो मोनबाय आरोना थ' जोबोर खुसि मोन्दों नि फिसाया दिनै MBBS फरायनो थाखाय खाबु मोनबाय दा बिमा हिसाबै दिनै गोसोआ माबायदि मोनदों दिनै गिबि गिबियावनो खुलुमनाय थाबाय आङो बेवहाय माने जोबोद गोजोननाय दं आरो बिमा हिसाबै माब्लाबा सानदोंमोन दा नोंनि फिसाया बेबायदि निट आनजादाव बेबायदि देरहासार जानो हागोन आंहा गोसोआव माने फोथायनाय दङमोन आरो बे माने जा फरायो जा लामाथिं थांनो माने साक्सेस जागोन होननानै गोबां फरायसाफोरनियावनो एबा जोंनि बर' सुबुंनियावनो मोनसे फोथायनाय दङ साननाया दङ आरो माने इंलिस बिजोङाव फरायबासो डक्टर इन्जिनियार जानो हागोन नाथाय नोंथाङा बर' बिजोङाव फरायबाय दिनै बे देरहानायाव फैबाय नोंथाङा मा बुङो बेयाव बियो इंलिस आरो बर' मिडियामआव जेबो खोथा नङा फरायग्राया जुदि मोजां गोसो होनानै फरायोबा माने बर' मिडियामावनो जा इंलिस मिडियामावनो जा माने साक्सेस जाखायो आरो बेबायदि बेबो फरायनोल' नांगौ गिबियाव हायार सेकेन्डारियाव एडमिसन लांनायाव एसे बुंदोंमोन जोंखौ बर' मिडियामाव होनानै खस्थ' खोलैबाय इंलिस मिडियामाव होनायबा बेबायदि खस्थ' जानाय नङामोन बे बाथ्राखौ होनदोंमोन आरो खिन्थु इयो 3 मासनि उनाव बे माने ओरैबायदि माने एसामिस भाषाखौनो बुजि मोनामोन बिफांखौ मा होनो बिलाइखौ मा होनो बेखौनो बुजि मोनामोन दिनै माने गासै भाषाखौबो माने बियो रोंबाय आरो सोलोंनो मोनबाय आरो बेबायदिनो गोसो थायोब्ला जेराव देरहासार जानो हायो गोसोआव थायोबा देरहासार जानो हायो आरो आंनि फारसे फोथायनाय दंमोन गावनि फिसाजोआ माने साक्सेस जाखागोन सासे बिमा हिसाबै आं खावलायगोन जिहेतु दिनै गोबां माने बेबायदि लाइमोन गथ'फोर दङ बिमाफोर दङ दा बिथांमोना सासे बिमा हिसाबै गावनि गथ'खौ माबायदि लानांगौ एसे सुबुरुन बेबायदि गिबि गिबियावनो फिसाया मोजां जानांगोन फिसानिफ्राय ओमफ्राय बिमायाबो फोथायनाय थानांगोन गावनि फिसाया माने बेसेहालागि माने माबा खालामनो हागोन आरो बेखौ साननानै नायनानै माने बिमा बिफायाबो माने फिसाजों हेल्प होनांगौ आगबारिनांगौ बेफोरबायदि आरो जोथोन लानांगौ आरो सेस्था थायोब्ला आरो हायै खामानियानो गैया आरो जोंनि गामिनिफ्राय सासे जोंनि बे पुनिया गामि उदालगुरि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय सासे जोंनि गामिनि टिचार दंमोन आरो बे टिचार अबिनाश बर'नि थ्रुयैनो माने आंनि फिसाजो गेदेराबो माने आसाम इन्जिनियारिंआव सिट मोन्दोंमोन आरो सुपार 50आव माने बिनि थ्रुयैनो कचिं खालामनो मोन्दोंमोन आरो ओमफ्राय दा जरहाट माने सुपार 30आवबो अबिनाशनि थ्रुयैनो माने आंनि फिसाजोआ कचिं खालामनो मोन्दोंमोन बिनि थाखाय अबिनाश सारखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा माने साबायखर बावहरनाय थाबाय गोजोन्थों